everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा दायो माने बोरमा बेदर संनो नागिरदों आरोना बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय जिहेतु आङो सानफ्रामबो ब्लग बानायो नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामो जिहेतु ओमफ्राय जोंनि दिनैनि जानाय लोंनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै आरोना लोगोफोर दिनैहायो जोंहानि ओंख्रिया जाहैबाय लाफा गोरलै ओंखारबाय दायोथ' लोगोफोर लाफा ओमफ्राय लाइ गोरलै लाफा गोरलैजों मैगं खारदै संगोन आरोना ना लाबोदों ओमफ्राय बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय बोरमा बेदरजों आलु नङाबाथ' जाखाया आलु दरनैसो होनानै ग्रेभि संगोन आरोना बोरमा बेदरखौ स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ मोनबाय नामा ओमफ्राय नै लोगोफोर माबा नांलाजोबदों मानियाव सिन्दुरा नांलाजोबदों खाफालाव ओमफ्राय नै लोगोफोर बिमाया संखांबाय आरोना नै खांबाय दासो खोमोरदो ना मा नै आयौ जि टेस्टि ओमफ्राय दा सोरबा बुंलायगोन आरोना बोरमा बेदरखौ कुकारावसो संनांगौ होननानै औ संनांगौ कुकाराव किन्तु माने जोंहा कुकारावबो सङो मालाबा ओमफ्राय मालाबा सारायावबो इदिनो माबायो आरोना ओमफ्राय बांसिनानोथ' कुकाराव संबा गोथाव जायो बयबो मिथिखायो होमबाबो जोङो सारायावबो बिदिनो गेजेर गेजेर जायो नालाय सारायाव जेनेबा इदि मोजांहाय फ्राम फ्राम एवना लानानै ओमफ्राय गोबाव संबानो गोथाव जायो आरोना लोगोफोर जेनेबा बिदि कुकाराव संनायाल' गोथाव जायो इदि नङा बेसेबा गोबाव संबाय आरोना बेखौ माया दैया बिराद बुरजामोन ओमफ्राय रानजोबलायबाय आरोना दैया नामा दहाय होनाय नुदोंमोन आङो गोबाङैनो ओमफ्राय नै दायो रानजोबबाय आरोना ओमफ्राय दाथ' बे टेस्टि जाखादों जानो हागौ ओमफ्राय दा माया साखि नायगासिनो आं सोङैनि रमानियावनो गोथाव जादोंना जायाखै दा आंबो नायगोन खेमसे हायनायना नायनोसै आं दुन्दियाखौ बुरजा होनांगौमोन मा नै लोगोफोर बेखौ बिराद गोबाव माया माने आं फारसेनिफ्राय देखायनो हायासै दिसुन माने बेसेबा गोबाव बिखौ माने लाबग्रिनो सुनानै हालदै संख्रै जानाय थाव सामब्राम गोजा हानानै माने लगायनानै खोबना दोनदों आरोना दसे गोबावनो बिनि उनावसो संदों बेखौ माने नै लोगोफोर बे जाहैबाय लाफा खारदै आरोना नै नाजों संदों बेखौ नै बांद्राय बुरजा सङाखै बोरमा बेदरखौनो बयबो जाखाजोबो नालाय ओमफ्राय थेवबाबो माने बाबाया जोंहा मोजां मोनोना ओंखायनो माने एसेबाबो संबाय आरोना नै लाफा गोरलै लाइ गोरलै खारदै संबाय आरोना बेसेबा गोथाव जाखादो फैलाय साखि नायनोसै लोगोफोर बिमाया नायखांबाय टेस्ट खालामनानै गोथावानो होनदों ओमफ्राय दायो आंबो नायनोसै बेखौनो साखिनाय आं दासो आलुखौल' जादों एक्सा लाबो होमबा बेलेग खुरियाव ओंखाम जानांसिगोन टेस्टि लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै दिनैहाय जोङो हायावनो जानो नागिरदों आरोना आरामनो पार्टि बनानै जमानो आंबो लुनाय मानसिखौ लाबाय नामालाय दासो लादों आं भिडिअखौनो ओंखामा मोनबाय ओंखाम संफिनबावदों जोंहा लोगोफोर ओंखामा बाबामोना जाखांबाय नालाय ओमफ्राय जोंनो थोदेरनाय नङा होननानै माने एसे संफिनदों आरोना हायना लाखाबाय दा जानोल' नांसिगौ रोसिखौ एसे नांबावगौमोन खोमा नामा रोसिखौ एसे नांबावगौमोन खोमा दा लांफैसिगोन दे ना नांगौबाथाय टेस्टि नुदोंना लोगोफोर नै जानोसै लोगोफोर बिराद गोथाव जाखादों लोगोफोर बोरमा बेदर ओंख्रिया रोसिखौ एसे बुरजा होबावनांगौ माने एकदम माने थेब थेबल' संदों आरोना माया थेब थेबानोथ' गोथाव जायो बुरबक माने मा होनो साब्रैल' नालाय बोरमा बेदर जाग्राया फानलु नांला ना नाङा संख्रिखौल' नांगौ आंनो रोसिनो ओंखामा फानलु गोसा नङाबा गोथाव जाया टेस्टि जादों दुन्दियाखौ एकदम फरा नांगौ गुसुबासो बांसिन गोथाव जादों गुसुआव बांसिन गोथाव जायोना खायसेफोराथ' जोंहानि आगै सासे दङ आरोना
बोरमा बेदर संबाथाय माने दिनै संदोंबा गाबोन फुङालागै दोननो होयो फुङाव माने टेस्टि जायो मोनिया होनाय दि गुवाहाटीनि जामारो फुङाव यासो गोदोनि आबै आबौनि नियमखौ माबादों नायाबो नों मेजेम गोनां गिदिर गिदिर संबा अखानायसो जानांगौ बिराद गोबावनि उनाव दिनै हायाव जाबाय जोङो जमानो नै इथ' हायाव जाबांनो रोङा माबायसा ज'यै न'खाय नोंलाय मानसि ज' आं गायखेर ज' सङो हौवा मानसिफोरानो इदिसो जिरायो इदि जिरायगोन आरो एसे गंना जागोन आं तुल लानांगोन आरो आंबो लेपटापानोसै संनायाव बारा गोथाव जायाखै मोनदोंमोन आं ओमफ्राय जानायाव गोथाव मोनबाय सं टेस्टि जादों गोबाव संदों आरो आंनि फेभरेट बेदरनि फिथोराव नोंनिलाय बोरमाया इनिबो फेभरेट आंनिबो फेभरेट एखे जोंना फेभरेटआ ओमफ्राय मानिया अमायासो गोमा फेभरेटआ गारबायना नोंखौ गारबाय होनफ्लालायो माने साननैसोल' आरोना मानिया जा माने गारबाय होननाया माने अमा बेदरखौ माने हासबेन्डआथ' जायोना आंना बे लाबोनानै जाफैबानो आंखौ संनो होबानो ओमफ्राय माया जागोन ना होनना सोंबाथाय दरनै जागोन दे जेबो जाया इदि होगारो माने साननैसो माबानो इदि मानसावनाय जानानै एलार्जि ना मा होनो इखौ एलार्जिबो नङा माने माननाय जादोंमोन आरोना एलार्जिखौ बैदि बदला बदलि जानायखौसो होनोना नोंनाथ' माइसुं बायदिसोना इदि जानायखाय माने इखौ जाथ'वाखैमोन आरोना अमाखौ ओमफ्राय आरो दा लाबबानो जागोन इयो दाखालि लाइजों एवनायखौ मोनजादों ना मोनजाखैमोन माया लाइजों एवनायखौ जादों मोनजादों ना आंना माब्ला मालायफोरनि बायदि 50K 40K जागोन चेनेला नोंथांमोना माला खालामना होगोन आंनिखौ ओंखाम जायै जायैनो रायलायबाय आं नोंथांमोनजों गोसोआव फैनाय बाथ्राखौ माला जागोन आंना मा 50K माने 50,000 माला जागोन आंनि चेनेला मोजां मोजां माबा लाबोबाय थाबानो जागोन आरो मोजां मोजां भिडिअ ओंखाम एसे नांगौ नंगौ गाबोन जागोन दहायनि हांसो बेदरा मायदिमोन टेस्टिमोन ना लोगोफोर जोङो जाना लाग्रोनोसै दा जाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय नै लोगोफोर ओंखामाथ' जानायाथ' जाखांबाय आरोना एकदम पुस्तानो ओमफ्रायो दा आंना खामानियानो जोबनोनो थाङा नै जि सुदोंमोन ओमफ्राय रानबाय आरोना ओमफ्राय बेसेबा आलाय सिलाय जाजोबना दङ बेफोरखौ आरो पुरा साफा खालामनांगौ खननांगौ आरोना सुनाय गोजा आरोना ओमफ्राय दा बेफोरखौ आं खननांसिगोन उपाय गैया ओंखाम जाखांनानै आं सानदोंमोन आरामसे जनानै मबाइल नायसिगोन होननानै माने जि सुनायखौ बावगारदोंमोन आङो ओमफ्राय दाथ' रानजोब्बायना बेफोरो नै ओमफ्राय दा आं खननांसिगोन नै आलाय सिलाय जाजोबनानै दङ बेफोर माखा खनजोबनांसिगोन आङो नै ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना ओरैनो फिसाब्लाबो ब्लग लाबोबाय आङो नोंथांमोनजों ससेबाबो माने जोंनि जानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना ओमफ्रायो आङो थाबैनो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन ओमफ्रायो जायफोरा जोंनि चेनेलाव गोदानै नायदों नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय आरो लाइक खालामना हो कमेन्टबो खालामबानो जाबाय भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय लोगोफोर